Hello everyone, welcome back to my channel. So guys, नोंथांमोना नुनानै मिथिखादों जानो हागौ आं मा खालामनो नागिरदों। So बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। आङो बेयावहाय बारा एसे बुस्थु बाहायाखै आरोना, पियाज बिलाइ एसे होदों। बेनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा होदों मिथिखागोनानो। जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना आंनो कमेन्ट खालामोब्ला आं मोजां नांगोन आरोना, मोजां मोनगोन। जाहाथे आङो नेक्स्ट भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जायो। बेनिखायनो जायफ्रानो नायो बिसोरखौ आङो खावलायो जे बिथांमोना आंनियावहाय कमेन्ट्स खालामो जेन। स' लोगोफोर सोर संनानै बेबायदि जानो मोजां मोनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरब्लानो जाबाय। आंथ' बहुत मोजां नाङो आरो बिराद गोबाव जाबायमोन जायैया, खिन्थु दिनै गोसोखांनानै जाबाय आरोना, संनानै जानो होननानै सानबाय। मैगंफोरखौ थावजों मोजाङै गलायनानै लाबाय आरोना। नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम। स' लोगोफोर बेयावहाय माइरंखौ सुखांनानै होबाय आरोना, आरो बेजों लोगोसे सयाबिनबो एवनानै लादोंमोन एक्सट्रानो। बेनिफ्राय आं बेखौ होनो बावगारबाय। बेनिफ्राय नै दायो होनोसै आरोना।